भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफादजों खुंगा 16थि मुंख्लंफोरनि मुङाव आइजोफोरनि जोलुर गेलेनाय जि हाबाफारि बा जि बादायलायनाय बे दिनै जोबथा आरो बेनि दारै जोङो बेखौनो बुंनो सानगोन जे जोलुर बादायलायनानै जे आइजोफोराबो गावनि आथिङाव गसंथानो हायो, गावखौ सासे नोगोरारि खालामनो हायो। बेनि थाखाय दिनै जोलुर गेलेनायजोंबो बा जायखिजाया गेलेनाय इभेन्टजोंनो जोङो दिनै मुलुगाव गावखौ साफा सिनायथि होनाय बेबायदि उदाहरन गोबां दं। जेरै दिनै जोङो बेवहाय जोंनि अल इन्डिया आइजो टीमनि केप्टेन अपर्ना नार्जारि बिथाङाबो दिनै गेलेदों आरो जोबोद मोजाङै गेलेनायखौ जों नुनो मोनदों। जों आसा खालामदों हयथ' दिनैनि नैबे थासारियाव आइजोआनो जा बा जोहोलावफ्रानो जा जों जाहाथे जोंनि गेलेनायखौ जोंनि जि गेलेनाय बेयाव जों जाहाथे बयबो बाहागो लायो आरो जोंनि जि उन्दै देरबोनाय फरायसा फरायसुलिफोर बिथांमोना जाहाथे गुबुन गाज्रि लामायाव थाङालासिनो दिनैनि तारिखाव ड्राग्सजों आरो गाज्रि थासारिजों समाज बेरेखा खामानि मावनायाव जाहाथे मुखुब थायालासिनो बेबायदिजोंनो गावनि आथिङाव जे गावखौ माबा खालामनो हायो। बेनि थाखाय जाहाथे नैबे गेलेनायनिफ्राय जों जाहाथे सोलोंनानै लानो हायो। बेनि थाखायनो आङो जोंनि देरफुनाय उन्दै जोहोलावजोफोरखौ बिथांमोननिफ्राय जाहाथे सोलोंनानै लानो हायो बेखौनो आं खावलायगोन। आङो मोनसे खावलायगोन, गोबां उदाहरन दं, प्रमिला दैमारियान दं, बिदिनो बर'नि गोबां गेलेगिरिफोर दं। हयथ' सरकारनिफ्राय दिनैसिमबो बारा नोजोर होआखै। आङो लुबैगोन आसाम सरकारानो जा बिटिआर सरकारानो जा जाहाथे बेफोरनि सायाव जों जाहाथे एसे नोजोर बोयो, बिथांमोननि थांना थानायनि जि थासारियाव जाहाथे एसे हेल्प होयो बेखौ आं आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ खावलायो। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनायनि गुबै थांखियानो बेनो जे जाहाथे जोंनि उन्दै फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे समाज बेरेखा खामानि मावा, ड्राग्स जौ जुवाजों थाया। बेनो मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि। बे दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 2 अक्ट'बरनिफ्राय 4 जुनाव आन्डार 13 जोलुर बादायलायनायखौ जों खालामगोन। बिनिनो गिबि खेबाव जोङो बेखेवनाय हिसाबै सनितपुरनि बाटाजिपुरनि मिलौनाय गोजौ फरायसालियाव जोंनि उदालगुरि आरो सनितपुर टिमजों जोङो बेखेवजेनगोन आरो बेनिफ्राय नेक्स्टआव जों गलाघाटआव थांगोन। गलाघाटनिफ्राय 4 जोन सनितपुर, गलाघाट, कामरुप आरो बेनिफ्राय बाक्सा। बे 4 जनाव हयथ' नैबे फैबाय थानाय 2 अक्ट'बरनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बेखौ थांखि लादों। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय मा, जोंनि देरबोनाय फरायफुनाय जोंनि फरायसाफ्रा जाहाथे गुबुन हारि बेरेखा समाज बेरेखा खामानियाव ड्राग्स आरो जौ जुवाजों जाहाथे थाङा। आं बेखौ मोनसे खावलायगोन, नैबे फुजानि बोथोर फैदों, बे फुजानि बोथोराव जाहाथे जोंनि फरायसायानो जा, जोंनि जोहोलावजोफोरानो जा, आइजोआनो जा, हौवासाफोरानो जा जाहाथे जोंनि जौ जुवा फेग्रा मुवा ड्राग्सनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, गावसोरबो गोजानाव थायो, रायजो राजाखौबो जाहाथे बेनिफ्राय जों गोजानाव थाहोनो हायो बेखौ बाहागो लानो थाखाय आं खावलायगोन।